आइ गायदे नोङो दाबो मानो न'आव थाङाखै? थांगोन र' आयै दसे उनाव रागा जोंदों आंखौ मार रागा। हा फिसा आंलाय मा खालायखौ नोंखौ मानो एसेबां रागा जोंखो नोंलाय? नोंखौ रागा जोङाखै आं आयै। अब्लालाय सोरखौथ' रागा जोंदों नों आइ गायदे खिन्थालाय आंनो। दङ आयै सासे मानसि। आयै नों मिन्थिगौना आंखौ दि मा होनना बुंदों? मा फिसा सोर मा बुंदों? आयै आंनि कार्टुन भिडिअखौ मालाय नायनानै मोजां मोनथारानो। ओमफ्राय मालाय आङो भिडिअखौनो एंगाराबाबो जासैनो मालाय। हा सोरथ' बिदि बुंखो मा नाम? रायजोफोर नोंथांमोननि गेजेराव आं मोनसे बाथ्रा खिन्थानो सानदोंमोन। बाथ्रायानो जाहैबाय माने आंखौ सासे मानसिया बुंहरदों आरो न' माने आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनानो आरो आं मालाय भिडिअखौ हगाराबाबो जासैनो मालाय। दा आङो मुंखौबो लानो सानाखैमोन थेवब्लाबो लानोसै दे आरो मुङानो जाहैबाय अनसुलि बिदि। बिथाङा आंखौ मा बुंहरदों मिन्थिगौ अनसुलि बिदिया? नोंनि भिडिअखौ नायनो मोजाङानो नाङा गुबुनफोरनिया माथो बिदि नङा कार्टुनबाबो नोङो भिडिअखौ हगारियानो मोजांसै बिदि बुंहरदों अनसुलि बिदिया। अनसुलि बिदि खोनासं नोंहा जुदि आंनि कार्टुन भिडिअखौ नायनानै एसेबो मोजां मोनाब्ला नोंलाय मानोथ' नायो? हा नायाब्लानोथ' जायोना। गुबुननिफोरखौ मोजां मोनोब्ला गुबुननिफोरखौ नायबानो जाबाय आंनिखौ मोजां मोनाबा आंनिखौ नायाबानो जाबाय। आरो अनसुलि बिदि आंहा भिडिअखौ हगारा आंनिसो गोसो आंनिसो बाथ्रा। हा नोंहालाय आंखौ बिदि बुंनो अबेनिफ्राय मोन्थाय मोनखौ? नोङो आंखौ बिदि भिडिअ हगारनाङा होनबानो आङो हगारालासिनो थागोन नामा हा? अनसुलि बिदि नोंहा आंखौ बिदि भिडिअ हगारनांला माबा नांला होननानै बुंनो जेबो मोन्थाय गैया मिन्थिगौना? आंखौ बिदि दिनैहालागै रावबो बुंफेराखै भिडिअ हगारनांला होननानै। आंनि आइ आफायानो आंखौ दिनैहालागै बिदि भिडिअ हगारनांला भिडिअ बानायनांला होननानै मालाबाबो बुंफेराखै। नोंलाय आंखौ बिदि बुंनो सोरो हा अनसुलि बिदि? आरो आङो बुंनाबो लायाखै आंदि भिडिअ बानायनो रोंगौ होननानै। आङो रोङा आं रोंखाया आं मिन्थिगौ। थेवब्लाबो आङो जेखिनिखौ हायो बेखिनिखौ नाजागासिनो। आरो आं मिन्थिगौ आङो रायज्लायनो रोङा होननानै थेवब्लाबो आङो नाजायोना। अनसुलि बिदि नोङो आंखौ भिडिअ हगारनाङा होनबाबो आङो हगारबाय थागोन मिन्थिगौना? रोङाबाबो नाजाबाय थागोन आङो सानफ्रोमबो। आरो नोङो आंनि भिडिअखौ नायाबाबो गुबुनफोरा नायगोन ना मालाय। आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनग्रा मानसिफोरबो दङ आरो सापर्ट खालायग्राबो दङ मिन्थिबाय? आरो आंखौ गोबाङानो सापर्ट खालायबोबायबो। नोंनि थाखाय आङो भिडिअ हगारालासिनो थानो हायाना। गोबां मानसिफोरानो आंनि भिडिअखौ फुंनिफ्रायनो नायनो होननानै नेबाय थायो। बिथांमोना आंनि भिडिअखौ हगारगोन होननानै सानफ्रोमबो आसा खालायबाय थायो। दा नोङो भिडिअखौ हगारा होनबानोखि आङो हगारालासिनो थागोन नामा हा अनसुलि बिदि? हगारगोन आङो मिन्थिबाय अनसुलि बिदि सानफ्रोमबो नाजाबाय थागोन आङो भिडिअखौ हगारनो। खिन्थु नोङो नायाबानो जाबाय आरो आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनाब्लालाय। थ' रायजो राजा नोंथांमोन आंखौ रागा जोंनायखाय नोंथांमोना गाज्रि दामोन दे। नोंथांमोनाथ' मिन्थिखागौ गायदेया एसे रांखिनिखा होननानै। आङो बांसिन मानो रागा जोंदों मिन्थिगौना? भिडिअखौ हगाराबाबो जासै होननायखौ रागा जोंनो ओंखारदों आरो न'। भिडिअआ मोजां जायाखै होनबाबो आङो बारा गाज्रि मोननाय नङामोन। बिदि भिडिअखौ हगारनांला भिडिअखौ बानायनाङा होनबाथ' एसेबाबो रागा जोंखागोन ना। दे होमबा लोगोफोर दानिया भिडिअखौ नायलांदों आंखौ गाज्रि मोननाङा दे। आङो दिनै बाराद्राय रागा जोंबाय बाराद्राय बखिफ्लांबाय। आयंलै देलाय फोजोंसारखौ खेबसे फन खालायनाय। फोजोंसारखौ फन खालायनांगौ? औ आयं फन खालाय आरो बिखौ लिंहरदो न'आव। मानो होनबा जोंफोर न'आव साथामल'सो हिनजावफोर गोजा जाया होनबा गिनाय मोनोना। लिंहरबाबो फैया माथो। मानो फैया जानो मोजाङै लिंहरनाय। हा बिदि बुंबानो जाबाय नोंसा आफाबो गैया जोंफोर हिनजावफोर गोजा साथामल' गियोना। फै नोङो फिसा न'आव फै होनना लिंहरबानो जाबाय आरोलै। गैयालै आयं फैया अबाव फैलाबायनो बिदि बुंबानोसै। बे जोंसेया जोंहानि आदाखौ सिरि सिरि गोसथुखुमायो खोमा बेनिखायनो फोजोंसारल' बुंबाय थायो। नायनोसो बासोबाय आं मानसिखौनो थांबाबो जासै आरो न'आव बोरैबा थंगालिलिथार मानसियानो। दे आयं खालायदो फना। फैनाय नङा जांलै फिसा अबाव फैनो। र' आयं मोनसे आइडिया मोनदों र' आङो। हा माथो आइडिया मोनखोलै आयं? आयं नोङो फोजोंसारखौ गोसाथार लोमजादों होननानै थगायबानो जाबाय अब्लानो फैगोन बियो होसो होसो। आयं बिदि थगायना लिंनाया गाहाम जानाय नङा जानलै। थै आयं मा थगायनाय सगायनाय दङ बेलाय। दा मानसियानो फैयाबा माबा मोनसे खायदा बोराय बाहायनाबाबोथ' लिंहरथारनांगोन ना। बिदि लोमजादों होनना थगायना लिंबालाय फैगोन र' मानसियालाय फैया नङा। दे अब्लालाय फन खालायदो फन खालायनानै ओमफ्राय लिंहरदो। ओमफ्राय माबा आयं नोङो मोजां मानसि रखम रायज्लायनाङा दे। नोङो जेन बेमारि आरो बिदि रायज्लायबानो जाबाय। आयु मा एसे सैथान बे जोंसिया। देहाय जागोन दे। आंनि मबाइला बै न'आवसो दङ बिसिनायाव थांलाय थां। र' लानि र' आयं। जानाय नंलालै आदाखौ सिरि सिरि खिन्थाहरनि र' मेसेजाव।
आबा फोजोंसारालाय गावगाया थानायखायसो फैयाखै आंबो आरो बोरै खिन्थानो हा जोंसि आयंआलाय जोंहानि फोजोंसारखौलाय फसायनो मारो ना मायोलै जोंसि मोना फन खालायावनो आङो मेसेजखौ दान हरनि र' हरना दोननि आयु आंनालाय माथो रिसार्जआनो जोबना दङ बावनासो दंमोन आङो र' बै हंलिनि मबाइलजों हैनि र' मेसेज सिरि सिरि हायावनो जानांगौ जाबाय नोङो ओंखामखौ जोंहा डाइनिं टेबोलबो गैया डेस्क बेन्चबो गैया थै जेबो नङा आङो न'आवबो मालाबा बिदि गाहायावनो जायोमोन थेवब्लाबो मालाय नोंसानिया पाक्काना जोंहाना आरो हा थै जेबो नङा जेबो मोना आङो ओमफ्राय नोंखौ न'निफ्राय फन हरथाराखै नामा माथो रायज्लायनाय खोनाथाराखै सोर फन हरखोलै सिथा दे न'निफ्राय फन फैदों हेलौ आयै आबा फोजोंसार मा खालायदों दङ र' आं आयै मायबा जादों नामा माथोखौ बोरैबा खोनादों माथो औलै फिसा गोसाथार लोमजादों आङो नोङो न'आव फैयाखै मानो ना नोङो बिमाया गोसा लोमजाबाबो नायनो फैया हो गोसाथार लोमजादों मालानिफ्राय मैयानिफ्राय फिसा मैयानिफ्रायनो लोमजादोंमोनबालाय आंखौलाय मानोथ' खिन्थायाखैमोन आङो थांगौमोन ना नोंखौ टेनसन होनो गोसो गैयामोन बेनिखायनो खिन्थायाखैमोन आबा मा टेनसन बेलाय एसेबां गोसा लोमजादों नोङो आंखौ खिन्थानोथ' हायोना मानो खिन्थाया बेलाय ओमफ्राय दा बांद्राय जादों नामा मुलिफोर मोनजादों ना मोनजायाखै र' आं दसे थाना थांगासिनो औ आबा मुलि लायग्रालाय सोरखौ दङ बिसोरबो मोजाङै सिनायनो हाया नोङो फै आबा नोङो न'आव फै दिनैनो फै दायोनो फै औ आयै आं दिनैनो थांगोन दायनो थांगोन नोङो सानबाय थानाङा आं दायनो थांगोन आरो बारा टेनसन लानाङा नों आयै आं थांगासिनो औ दे होनबा फिसा दोनथ' आया लोमजादोंनो औ बिबारि आइया बेसेबा गोसाथार लोमजादोंनो आं न'आव थांनांसिगोन बिबारि गोसाथार लोमजादों माबोरै लोमजालायखो आरो जानो अखाबो सिजायाखै माथो बिदिनो दे लोमजानायफोरा लोमजानो गोनांबा लोमजाखायो औ आं थांनांगोन बिबारि दिनैनो थांगोन दे थांनो हागोन दे सिगाङावनो ओंखामखौ जाग्रोनाय औ जागोन दे जाखांनाय लोगो लोगो थांगोन आङो दे थांनो हागोन दे मायो लैथोस्रि नोङो आंखौ बेयाव मानो लिंना लाबोदों माबालै लोगो आङो खेबसे फन खालायगौमोनलै आदाखौ मानो नोंहा रिसार्ज गैयालै रिसार्जआनो गैया आंनियाव दायोसो सोनो थांगोन आङो नोंसा आइनावबो गैया होमबा दङ नोंनो दायो उनाव खिन्थागोन दे लाबो मबाइलफोरा आं फन खालायग्रोनोसै बा र' हेलौ आदा आङो लैथोस्रि मानानै आइया मा बांद्राय जालायबाय नामा नै र' आं थांगासिनो ओंखारबाय थादों आङो ओहो आदा आइया लोमजायाखैयानो आयो मा होनदों नोङो बेफोरखौ आइया लोमजायाखै ओहो आदा आइया लोमजायाखै मायो आइया लोमजायाखै बेखौनो आङो लोमजाथारदों होननानै नै थांनो ओंखारबायमोनानो आदा आरो बेफोर गासैबो जोंसिनि प्लेनिं जुग मायो जोंसिनि बे जोंसिखौनो आङो आरो जोंसिया बिदि प्लेनिं बानायबाय दे आइयालाय मानो बिनि प्लेनिंखौ मानिनांगौ जोंसिनि बाथ्रा लानानै बियो आंखौ बिदि थगायनानै लिंनो नागिरदों आरो औलै आदा माबा जोंसिया आइखौ फुस्लायबाय थायो आइयाबो माबोरै बे जोंसिया फुस्लायबानोखि बिबो फुस्लाय जानांगौ आरो बे जोंसिया मा दाबो थांनो जायाखै नामा होखारहराखै मानो बिखौ नोंसोरो मानो लाखिबाय थादों होखारहरनोबो बोरैबा मोनना दा गावगायानो थांनांगौना गावगायानो मिन्थिनांगौ दा जोंफोर बोरै होखारहरनो जेबो लाजिनाय होननायानो गैखाया बिनिया दे नोङो खिन्थाहरदों मोजाङानो जाबाय दे बेखौनो आरो आं नंथारगौ होननानै थांनोनो ओंखारथारदोंमोन फैथ'नाङा नोंखौ बे जोंसिया गोसोथोथारबाय बेनिखायनो नोंनिल' नाम लाबाय थायो नोंखौनो लिंनो होबाय थायो न'आव थोथों दे बियो हारसिं थोबाय थाथों जेबो अरजाया दे होमबा आदा दोनथ'नोसै आं न'आव थांसै दे थां बै जोंसिनिसो प्लेनिं जुग होनबा औलै बै जोंसियानो जोंहा आइखौ लोमजानायनि एक्टिं खालायफ्लानो होदोंनो मा रोखोम मानसि बियो नोंखौ बेसेबा गोसोथोखायो खोना बियो थोथोंलै थोथों हारसिंनो थोबाय थाथों अरजाया आइखौबोसो बेसेबा रागा जोंबाय आङो मानो बिदि थगायनांगौ आंखौ गावनि फिसालाखौनो बिदि थगायो सोरबा बै जोंसि थंगालिया बिदि थगायनो होबानोखि थगायनांगौ आरो थगायनाङामोनथ' बिदि
दे थेवब्लाबो जेबो नङा दे रागा जोंबाय थानाङा रागा जोङोलै बिदि थगायनाङा दे जेबो नङा दे नोंबो आरो न'आव थाङाखैना नोंसाया नोंखौ न'आव थांजानो लुबैदों खोना बेनिखायनो बिबो नोंखौ थगायना लिंफ्लाबाय दे दा फन हरना खिन्थाहर थांला होननानै खिन्थायालै हा मानो खिन्थाया बेलाय नोंखौ नोंसाया थांगोन होननानै नेबाय थागोन जोंसोनि थाखाय नङा नोंसा आइनि थाखायथ' खिन्थाहर थाथोंसोलै बिबारि आंजों आइखौबो रागा जोंनो ओंखारदों खिन्थाया आङो